जोमै नों सासे हिन्जाव माहारि जानानै मानो सासे हिन्जाव माहारिनि दुखुखौ बुजिनो रोङा? नों दायो ना बेदर लाबोनानै जाफैयोब्ला आइया मा साननांगौ? नों खमसे खम नियमखौ मानिया आइनि दुखुखौथ' एसे सान नोङो। आइनि हौवाया थैदों, दिनै आइनि हौवा थैनायनि समाव दुखुथ' जाफानो रोंखायाखै नों साननै सानथाम बेदर जायालासिनो थानोबो हाया। दायो ना बेदर जाफैयोब्ला आइया मा साननांगौ? आं मोनथिया जेबो, आंनो नांगौ। नांगौ? नोंनो नांगौ? ला नों बेखौनो। दे अलंबार जाबायसै। मा जाबायलै हो? मा जाबाय? सोरांस्रि, आफा थैखांनायनि उननिफ्रायनो बिनि महर, बिनि खोथा, बिनि आखल गासैबो सोलायदों। आं नायनानैसो दङथ'। बिनि फंफ्रोमबो खोथायानो गोरोबै जानानै दङ, खोनासंनानैसो दङ। आं सहायनो हाला। हनै देरहा, जोमैया गाबलांबाय। रायबानो जायोना, मानोथो बुनांगौ? आइलै। बांद्रायबाय बिनि आखल आखुआ। आंहा बिफा गोमाजानानै बेसेबां सिन्था, बेसेबां दुखु। बिहा बिगिनोसो मोनदों, जानाय लोंनायनिसो लानानै दावराव। खाथिर बाथिर नङा दालै आंजों। बिखुंनि बिगुरखौ बिसिजोबगोन आं। मोनथिलाहाय, आं मोनथिला मा जागोन। सोरखौ बुंनो, सोरजों लोगो जानो। हिन्जावाबो अख्रा नालाय, बुंब्लाबो मानिया, दिन्थिद्रायो बांद्राय। बिथिं आरो हौवाया रागा खरा, सानफ्रोमबो नांलाय खमलाय बुलाय। बिथिं न'खरावनो मा जानानै दङ, बिसोरहासो नांलाय खमलाय जानाय लोंनायनि खोथाखौ लानानै। आइलै, आंखौ अलंबारा जोदों। आइलै, आंखौ अलंबारा बुदों। आइलै, आंखौ लांफैदो। आइयै, आं न'आव थांनोसै। आइयै, आं बेयाव थाला। बेयावहाय सानफ्रोमबो दालि आलु ना बेदरबो मोनजाला। ना बेदर जानो होनब्लानो सानफ्रोमबो रायो बुयो। आइयै, आखायाव एसे फैसा दंखायो। फिसाजोखौ लानानै दा बेलासिनो ओंखारलांगोन आं। बिहामजो जोमै, हा माथो जादों? बहाथो थांनो ओंखारदों? मानो फैदों नोंलाय आंनि खाथियावलाय? जोमै बिहामजो, मा नों आंखौ एसेबो सैथारला नामा बिहामजो? आंखौ मानो नायनो हाया जाखो? आं माबा नोंनि दुश्मन नामा? आं माबा नोंनि बेरेखा खामानि मावदों नामा? नों बुरियालाय बहा मिथिनो? नोंनि थाखायनो दे दिनै मा जादों मा जायाखै बेखौ जोंसो मिथिगौ। नों मा मिथिनो? हा बिहामजो, आंनि थाखायसो नोंसोरहा जादों। आंनि थाखाय मा जाखो नोंसोरो? नोंसोर रायलायनानै जेबो लाब गैया। थां नों बेनिफ्राय। नोंहा हुवा थैदोंना? नोंहा दुखुनि सम, दुखु जानानै थाहै। आंजों बेयाव नोंहा जेबो लोब्बा गैया। ओंखारलां बेनिफ्राय। बिहामजो, खोथाखौ मोजाङै बुं। फंफ्रोमबो खोथायाव नोङो आंनि फिसायखौ लानानै खोथा दा बुं। आंनि फिसाया थैनानै थांबाय, नाथाय दिनैसिम नोंखौ जेबो खालामाखै। नों बिनि मुंखौ बारा दाला। औ, आं लानोबो गोसो गैखायामोन। नोंखौ नुनानैसो लानो गोनां जादों। ओरैनोब्लाबो थैनानै थांनाय मानसिफोरजों आंहा जेबो सोमोन्दो गैया। आरो खोनासं बुरै, नों आंनि फिसाजोखौ सेराव लाफा गाज्रि खालामबाय। आंनिफ्राय नों गोजान खालामनो हमबाय। मोनथिखा बुरै, आंनि फिसाजोखौ दानो जल्दि आंनि सेराव थोनहरफिन, नङाब्ला खोथाया बोरैबासो जागोन। नोंनि खाथियाव दोनबाय थायोब्ला आंनि फिसाजोआ गाज्रिसो जागोन। सिगांनो मिथिखागौमोन आंनि फिसाजोआ गाज्रि जागोन। बेनिखायनो आङो उन्दै समावनो बिबैनि न'आव दोनहैखादोंमोन। नोंनो फुस्लायनानै लाखिबाय। जागोन, नों बे फंसे खोथाखौनो बारे बुंगासिनो। नोंनि फिसाजोखौ दानो थोनहरगोन। आरो नों बेसे मोजां खालामो नोंनि फिसाजोखौ नायनि। सानसे समाव जुदि नोंनि फिसाजोआ गाज्रि लामाथिं गालेन लाङोबा नायबाय था नोंखौ आं मा खालामगोन। ओइ थैनो रोङै फाफि बुरै, हौवाजों लोगोसे मानो थैफायाखै? नों बिबै जानानै आंनि फिसाजो गाज्रि जानायखौसो नेनानै दङ नोङो। आंनि फिसाजो गाज्रि जायै सिगाङावनो नों थैगोन बुरै। थां नोङो थां। आं नोंनि सावहोनाया आंनियाव नाङा। आंखौ सावहोनाया आंनि सिगां नोंनो थैग्रोगोन। गाबबाय थानायखौ खोनानानै आं गाव दुखु जाबाय थानायखौनो दोनथ'नानै बिहामजोफोरखौ नायफैबाय। बिदिसो बुंजाबाय। आरो आंनि हौवाखौलाय फंफ्रोमबो खोथायालाय मानोथो एसेबां नासयो बेलाय? आंनि हौवायालाय मा खालामखो? आंनि हौवाया माथो गोथां थानाय समाव एथ'ग्राब खस्थ' खालामनानैसो जाहोदोंमोन। थैना थांबाय बिहावा। मोजां मुं लानानै रायखांनोसो नांगौ। आफाया अनोमोन, जाहोयोमोन। नाथाय मोजां नाम होनो अनगायै माथो आंनि गावनि बिहावखौ गाज्रि रावसो बुंबाय थायो। आबौ थैनायनि उननिफ्रायनो दुगैनायखौनो बावलायलांबाय।
गोबावबो जाबाय दिनै दुगैस्रना लानोसै। साल्ला थंमालि गथ' नोङो बिबैजोंसो लोगो जाबावो बिमाखौ गाज्रि बुंनानै। ओइ बाजारि आयै खानायखौ मानो हमदों? आयै खानाया हगार। नोंखौ दासो मोनदों आङो। नोंखौ माला बेबायदि हारसिं सार्स मोनगोन नोंखौ बुनो बेखौसो जमनानै दङमोन आं। साला आं नोंखौ जोनोम होदों नों आंजों लोगो जायालासे नों बिबैजोंसो लोगो जानानै आंखौसो गाज्रि होनना बुंबावदों ना? आयै आदै खानाया साजोब्बाय आयै खानायखौ हगार प्लिज आयै प्लिज नोंखौ माला बुनो मोनगोन बेखौसो जानानै दंखायोमोन आं। साला थंमालि गथ' नोंखौ दिनै बुथारथारगोन आङो। नोंखौ जोनोम होनायनि जेबो लाब जायासै आंहा। सानदोंमोन नों जोनोम जानायनि उनाव नों मोजां जागोन नाथाय नोंथ' गैया। बिमा जोलै जागोन सानदोंमोन आं नाथाय नोंथ' गैया। मालायफ्रा साला बिमानि आखलफोरखौ लाजोबो बिमानि साननाय हनाय बायदि सोलियो नाथाय नोंथ' आंनि मोनसेबो गुनखौनो लायाखै। साला बे रान्दि हिनजाव बुरैनिसो लादों नोङो। साला बिनि आखलसो बिनि थैसो नांदों नोंनियाव। आयै सोरबा फिसाजोखौ बेबायदि खालामो नामा? आयै हगार आयै साजोब्बाय। आयं आबै सा बाबा। ओइ थंमालि सोरखौ होख्रा हरदों नोङो? सिरिथा नोंनि नोमफाया आंखौ बुयो आं नोंखौ बुगोन। नों आंनि जोलै जायासै साला बे रान्दि हिनजावनि थैसो नांबाय नोंनियाव। नोंनि नोमफाजों आं बेसे जोजादों नोंबो आंजों जोजा। आयै आंनि जोलैनि जाजानोसो लुबैदोंमोन आं नोंखौ। आंनि जोलैनि जायासै। आंनि आखल आखुखौ लाजानो लुबैदोंमोन नोंथ' लायासै। आयै नों जा बुङो आं मानिगोन नाथाय आंनि खानायखौ हगारदो आयै जोबोर सादों। गोदोबो बिदिनो बुंदोंमोन नोङो। नों जा बुङो बेखौनो मानिगोन होननानै। बहाथो नोंनि मानिनाया हो? हाबाब बे जोमैनि आखलालाय मा खालामनाय जाखो? हौवाजों बुजानायनि रागाखौ फिसाजोनावसो नागारजोब्बाय ना माथो बेलाय? नोंथ' आंनि खोथाखौनो मानिगोन होननानै बुंबाय दे आंबो फोथायबाय। आं दा आबैनि न'आव थांसिगोन। नों दिनै आबैनि न'आव थांगोन ना थाङा बेखौ बुं। आं नोंखौ आबैनि न'आवनो गारबोनोसै। थांगोन ना थाङा आबैनि न'आव बुं। आयै आंनि न'आ बेसो। आं आंनि न'आवनो थागोन। आबैनि न'आवलाय आं मानो थाहैनांगौ? आंनि न'खरनि मानसिफोरा बेयावसो दङ। आं बेयावसो थागोन आयै। आं थाङा। थांब्लाबो आं फैफिनगोन। नों बेयाव थानानैनोथ' गाज्रि जाबाय। बिनिखायनो नोंखौ आं गोदोनो आबैनि न'आव दोनहैखादोंमोन। नोंखौ बेयाव थाबाथाय गाज्रि जागोन आं बेखौ मिथिखायोमोन। बिनिखायनो आं नोंखौ बेयाव दोनखायाखैमोन। आरो दाबो नों बेयावनो थानो गोसो? बिदिब्ला नोङो दाबो गाज्रिखौनो सोलोंनो गोसो? जल्दि आबैनि न'आव थौ। आं आबैनि न'आव नोंखौ दोनहैनोसै। आं बेयाव नोंखौ दोनला नों गाज्रि जासिगोन। बाह जोमै बाह मासे मोजां खोनादों। नों गावनि आखलखौनो फोसाबनो हायाखै। नों गावनि आखल फोसाबैयावनोथ' नोंनि फिसाजोआबो दिनै नोंनि आखलखौ बुंनो गोनां जाबाय। नाथाय नोङो गावनि आखलखौ दाबो सुद्रायालासे नों फिसाजोनियावसो गारबाय थादों। मा दहाय हौवाजों बुजानाय रायजानायनि रागाखौ सोरनियाव गारगोन सोरनियाव गारा फिसाजोखौसो मोनबाय नामा? दाय गैयै फिसाजोखौ मानो खर' हमनानै बेखौ खस्थ' होदों? सोरांस्रि आंनि फिसाजो बियो। बेखौ मा खालामो मा खालामा बे आंनि गोसो। आं बेखौ गोसो जाब्ला रायनोबो हागौ बुनोबो हागौ बुथारनोबो हागौ। जेखियानो खालामा मानो बेयाव नोंहा नांजानो जेबो दरखार गैया। आइया आंखौ आबैनि न'आव दोनहैनो नागिरदों। आं थाङा माथो। आंनि न'नि आबैयानो बेसे दुखुआव दं आबौ थैजानानै। आबैजोंसो थागोन आं। थाङां बे मामाजों खारखोमानोसै आं। खोनासं सोरांस्रि आंनि फिसाजोखौ आं दिनैनिफ्राय बेयाव दोनला। आं लांनोसै आइनि न'आवनो दोनहैनोसै। बेयाव थाबाय थायोब्ला बे न'खरनि बंस'नि थैयासो आंनि फिसाजोनाव हाबजोबसिगोन। बियो आंनि आखलनि मोनसेबो स्वभाबखौनो लायासै। बेखौ आंनि बायदि जाजानो लुबैयो। नोंसोरनि बायदि जाजानो गोसो गैया आङो। बेयाव थायोब्ला नोंसोरनि गेसाव थैफ्रासो हाबजोबसिगोन। जोंनि थैया गेसाव नङा नोंनि थैयासो गेसाव। जोंनि थैया मोजां। नोंनि थैया गेसावखायनोसो नोंनि आखलफ्रासो लाजाया बयजोंबो साबजानाय मोनजाया। सोरांस्रि जाय न'खराव ना बेदर सोलिया बेबायदि न'आव आं दान्दिसेबो थानो हाया। नोंसोरो था बेसे गोबाव थायो आंहा बेयाव बुंनो जेबो दरखार गैया। नाथाय आं दानो थांनोसै आंनि फिसाजोखौ लानानै आइनि न'आव। हारे बहा थांखो बेलाय? ओइ दैजि हारे बे गथ'आ बहा थांखो? ओइ सोरांस्रि दैजिया आंनि उनाव दङमोन ना बहा थांखोहाय बियो? दैजिया बहा थांखो? नै आंनि बिखुङाव नायफै बानानै लादों आं। आरे बे गथ'खौ न'आव लांनो नागिरदोंमोन आं। बहा थांखो? बहा खारखोमा लांनायखो बेलाय? आं हगाराबानो जायोमोन बे गथ'खौ। बे संसार मोनसेयाव बे जोमै बायदिखौसो बिजावजालि मोननांगौ जाबायना आङो। एसां मोजां गियानि बुजिना अनलायना जाग्रा हाजार हिनजावफोर संसाराव गोग्लैनानै दङ। आंसो मानो मोजां बिजावजालि मोनासै? संसारनि आग्लायना थानाय बिजावजालिसो मोनबाय आं। ना मिलायनानै जानो हायो ना रानलायना जानो हायो। नामा जेरावबो गैया। न'खर गरम खालामग्रा बिजावजालिसो मोनबाय आं।
आंनो बेबायदि बिजाब जालिनाङामोनहाय। जियानो जाया, गोबाव सम जाबाय आंनि नायगिरिफोरजों, आंनि उरला पुतुला चेनेलनि फेमिलिफोरजों सुखु दुखु सावरायैया। आं दिनै नोंथांमोनखौ खबर लानो लुबैयो। लोगोफोर, माबोरै दङ नोंथांमोना? मोजाङैनो दङना गैया? ना सोरबाफोर दुखुआव, सिन्थायाव, सोरबाफोर दाहायाव गोग्लैनानै दङ नामा? सोरबाफोर बेमार जादों नामा? सोर माबोरै दङ लोगोफोर? अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आरो आंबो जोबोद मोजाङैनो दङ। इसोरा जों साफ्रोमखौबो मोजाङैनो लाखिथों। गिलु बालु बेमारफोरनिफ्राय जोंखौ इसोरा रैखा खालामनानै लाखिथों। थैनो गोनांनिफ्राय इसोरा जोंखौ बासायनानै लाखिथों। लोगोफोर, दा आं बे फंसे बाथ्राखौ बुंनो सानो। आङो दिनै फुङाव लाभ स्ट'रि भिडिअ'खौ आङो बे उरला पुतुला चेनेलाव आपल'ड होदोंमोन। बे लाभ स्ट'रिखौ होनायखौ सोरबा दुखु मोनदों। मानो होदों, दाखालिसो होखाबाय, नुखाबाय होननानै गोबाङानो कमेन्टआव हरदों आरोना। नाथाय लोगोफोर, आङो नायखानायब्लाबो नायथों होननानै होआखै आरोना। नोंथांमोना गोरोन्थि बुजिनो नाङा। आंनि उरला पुतुला चेनेलनि फेमिलिफोरानो माखासे आंनि लाभ स्ट'रिखौबो साबस्क्राइब खालामनानै लादों। नाथाय गोबाङानो गैया, गोबाङानो खम। बेनिखायनोसो आं होदों जे आंनि जिहेतु उरला पुतुला खाफानि लिरनायखौ नायनानै गोबाङानो मोजां मोनो। जायफोरा नायनानै मोजां मोनो बिसोर आंनि सेकेन्ड चेनेलनि जे लाभ स्ट'रि भिडिअ' बेखौबो नायथों, मोन्थिथों होननानैसो होदों आरोना। गोबाङानो मोन्थिया जे आंनि सेकेन्ड चेनेल दङ, लाभ स्ट'रि भिडिअ' होयो, बेखौ मोन्थिया। नाथाय आं मोन्थिहोनो बा नायथों होननानैसो होदों। जे सोरबाफोर नायखानायफ्राबो नायबावदोंब्ला, सोरबाफोर गाज्रि मोनदोंब्ला अन्नानै गाज्रि दामोनसै।